हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खनसेबाव गोसो गोरबोजों बरायहरनाय थाबावबाय। स' लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों आरोखि ना। भिडिअआ बहुत इन्टारेस्ट जागोन जायखिजाया, ओमफ्राय नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय बे भिडिअआनो जाहैबाय आरोखि ना, माने दाख्लैहाय फ्लिपकार्टआव एसे अफार ओंखारलाबायदोंमोन, दुर्गा फुजा, लोक्षि फुजा आरो बायदि बायदिनि। ओमफ्राय दा बेयावनो मोननैसो बुस्थु अर्डार खालामदों आरोखि, दा अर्डार सफैबाय। ओमफ्रायहाय दाखालिनो सफैदोंमोन, खिन्थु सम मोनैखाय आं भिडिअखौ बानायनाय जायाखै। दिनैहाय बानायनानै फैबाय आरो। स' लोगोफोर, भिडिअखौ नायबाय थादो। ओमफ्रायहाय माबायदि बुस्थु सफैगोन, एखमबा समाव गाज्रिबो सफैयो आरो ना, फ्लिपकार्टनिफ्राय खुनु गेरेन्टि होनो हाया। जिखुनु जाया, ओमफ्राय दा माबायदि बुस्थु सफैदों नायनोसै आरोखि बेखौ दा। नैबेलाय जायखिजाया नायलांबाय थाबानो जाबाय आरोखि ना भिडिअखौ नोंथांमोना। लोगोफोर, जिखुनु जाया, ओमफ्राय नै दाम खमनिसो आरोखि ना। ओमफ्रायहाय बिहरबाय आरो ना लोगोफोर, नै ओमफ्राय बेनो आरोखि ना, दाख्लै बिहरनाया बांद्राय दामनि नङा, खमनिसो। एसे अफार ओंखारलाबायनायखाय बिहरदोंमोन आरो ना। स' लोगोफोर, दा बेखौ खेवनानै नायदिनि आरोखि ना, मा दङ सिङाव। नै जेरावबो जायगा गैयैखाय माने टेबोलावसो बानायनांदों आरोखि ना, उफाय गैया। ओमफ्राय नै फार्स्टआव नुबाय नै एटार्क एखेबारे माबा आरोखि ना, माइक्र'फनसो। जिखुनु जाया लोगोफोर, भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। ओरै मा गोजा जालै बेलाय, नै मना माने बेग लायबावसो। बेखौ साइडआव दोनथ'नोसै, नैबेहाय बेखौ बोरै साइडआव दोनथ'नोसै। ओमफ्राय दा बेखौ खेवनोसै आरो हारसिंसो, खिन्थु नै ओरैखौ। स' लोगोफोर, भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो ना। नै बेसो हेलौ होनग्रा। ओमफ्राय नै मा दं, नैबे जाहैबाय माइक्र'फन। ओमफ्रायहाय नैबे जाहैबाय मा होनो, नैबिदि कलाराव खेबग्रा आरोना बेयो। ओरै नायनोसै बोरै। हारसिंसो बिसोर प्लास्टिकखौ ओरै साइडआव दोनथ'नोसै, नैबाहाय बेखौबो गावथारसनोसै बियो। ओमफ्रायहाय नै बेसो आरोना, बे जाहैबाय बोरै सिथाबग्रा सिख्लाफोर खानायाव खाथ'ग्रासो माथो, जाफबबाय दें दें। नै ओमफ्राय बे जाहैबाय नै बेयो। दानिया लोगोफोर बिसिखाबाय, नै दानिया बेखौ नै बख'नोसै आरो ओरैजाय। नुबाय लोगोफोर, मिथिखाबाय जानांगौ सिङावहाय मा बुस्थु जागोन। बांद्राय देरि खालामबाय थाला, बेखौ खेवनोसैलाय आरो। नुबाय नै लोगोफोर, एखेबारे माबा सिलायसो ना मा जाखो, सिलाय। नुबाय दा
नैबेहाय हेन्डेल जेरै नैबाव नुदों दा बाहाय नैबेनो जाहैबाय बे आरो बेयो अच्छा हमको सिखा रिया है बेनो बे ओरैजायनि खिथौ ओमफ्राय जाहैबाय नैबे मानो मिथिला बेयो मा बुस्थु झूठ बोलो बार बार झूठ बोलो नै बेहाय माखासे मा होनो बेखौ टाटा केबल ना मा होनो जायखिया बे आरोखि आरो बिनि उनाव दंबावो जाहैबाय नै आरो बेलाय मा बुस्थु बेलाय नै लोगोफोर माबा नाराय जराय एखेबारे माबा बुस्थुथाय ओमफ्रायहाय नै होनाबा बेसो दा हेलौ होनग्रा नै लोगोफोर नायबाय दा भिडिअखौ नै ओमफ्रायहाय आरो मोनसे दंबावो नै नैबेबा मा बुस्थु जाफबबाय बेखौ नांथ'ला बेबा मा बुस्थुलै नै मा बुस्थु बेबा नैबाव साइसआव बेटारिसो थागोनदां र' बे जाहैबाय नै ओमफ्रायहाय बेखौ बोरै खेवो सेरनांगौसो सेरैसो माने नारखोनांगौ बेखौ नै ओरै सेरनानैसो नारखोनांगौ नाबाद हारसिं नारखालासिनो ओरै खालामोबा बायगोन आरो बेखायनो बेखौ ओरै सेरनानैसो माने लेब्रासो नालाय थेबनाय जादों तौबा थारा मूड खराब कर दिया दानियाहाय मा दंबावो जरायगारनि दै दसे बेखौ ओरै साइडआव दोनथ'नोसै ओमफ्रायहाय स्टेन्डफोरथ' गैया नालाय मबाइल स्टेन्ड जायखिया नैबे लेखाखौ जाबनोसै गोजौआव मस्त प्लान है लोगोफोर माने नैबेबायदि स्टेन्ड आरोखि ना बेबायदि स्टेन्ड मोनो नै ओरैजाय बेबायदि फेन्दा गावलायनाय बेबायदि स्टेन्ड मोनो आरोखि बे स्टेन्ड जाहैबाय ओमफ्राय जाहैबाय नैबेयो मा होनो मबाइलनिफ्राय डाइरेक्ट बै माइक्र'फनाव लांग्रा मा होनो बेखौ केबोल ओमफ्रायहाय नैबे जाहैबाय लाइट बेनि लाइट आरोना बेजोंहाय बे जाबाय लाइट आरोखि ना ओमफ्रायहाय बेहाय मा मोनो नै बेयाव पेन्सिल बेटारि सोनांगौ आरो चला माया गैलांखोथाय माथो गोराथार बेयावहाय पेन्सिल बेटारि सोनांगौ आरोखि नैबाव लाइटखौहाय ना पेन्सिल बेटारिजों फोजोङो आरोखि ना पेन्सिल बेटारिजों बेखौ फोजोंनाय जायो ओमफ्रायहाय बेखौ ओरै खेवनानै बेयावहाय पेन्सिल बेटारि सोनांगौ आरो बिनि प्रफिटआ जाहैबाय नों जेब्ला हरावहाय ब्लक खालामोबा बाहाय पेन्सिल बेटारि सोनानै लाइटखौ नैबाव अन खालामनानै माबानो हायो आरो नै बेखौ लाइट सोबानो जोंगोन आरोखि बेयो पेन्सिल बेटारि गरनै सोबानो पेन्सिल बेटारिखौ खिन्थु मोनफाया दा बायनासो लायगोन आरोखि बेथ' जाबाय ओमफ्राय नैबे जाहैबाय मोनसे माइक्र'फन आरोखि ना जाहाथे बे माइक्र'फननि गेजेरजों नोंनि रावफ्रा एखेबारे स्रा खोनायो आरो ओमफ्राय नैबे जाहैबाय ओरैजाय खेबग्रा आरोखि नैबे मबाइलावहाय ओरैजाय मबाइल माबाग्रा बेयो ओरै खेबथाबग्रा बेनो आरोखि ना लोगोफोर आं बानायग्रोनो आरोखि ना माबायदि नुयो कोई बात नहीं लोगोफोरनो बिदि नुगोन आरोखि नै स्टेन्ड
स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै ओमफ्राय जुदि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना गालांदो आरो गोजोननाय थागोन बिदिब्ला बाय बाय हेल' गाइस बरायबाय नोंथांमोनखौ आंनि लगइन ब्लग इउटुब चेनेलाव स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बहुत इन्टारेस्ट जागोन आरो नै माबायदि नुयो ब्लग भिडिअ खालामग्रा नैबे जाबाय सोराङै माबा केमेरा खेबदोंनाय ओमफ्राय नै दासो आनबक्सिं खालामनाय आरो बे नै माबायदि नुयो नै जुदि बायोबा फ्लिपकार्टआव बिहरनो हागोन आरो बेखौ